पिकनिक जानो मानसिफ्रा नैबेनिफ्रायनो दै बारनाय नैबेयाव मोनसे स्पेसियेल जिनिस दं आरोना बेखौ देखायगोन आङो नोंसिना स्पेसियेल मोसादों नैबे जाहैबाय आर्टिस्ट आरोना मोसादोआव लाबोदों बेखौ माने माखासे जुनारफोर आखिनो आरोना अन्थाइ आखिदों आरो नायलांबाय थाबानो नुलांगोन आरो नोंसोरो मा जुनारखौ आखिना गालांखो बियो बिराद खस्थ' खालामबाय आरोना बेबो बिराद खस्थ' आरोना बे बुस्थुआ आखिनाय होनबाथाय अन्थाइआव आखिनाय होनबाथाय बिराद खस्थ' आरोना खस्थ'बाबो बिराद मोजां गोसो होनानै बानायलांबाय आरोना